दिदोमसो होबावबायसो नै दीपक प्रधान जी आ गया। थैंक यू सो मच मेरा लाइक सिखाने के लिए। on thank you so much। on thank you। कौन आया है कमेंट कीजिए। दीपक जी ऑन थैंक यू थैंक यू थैंक यू। लाइक कर दीजिए प्लीज़। शो नहीं हो रहा है आपको मैं ब्लॉक कर दिया। दीपक जी ऑन थैंक यू थैंक यू सो मच। थैंक यू थैंक यू। दीपक जी ऑन थैंक यू सो मच। प्लीज कमेंट। on सब्सक्राइब कर दीजिए सपोर्ट कर दीजिए। प्लीज़ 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 सब कर दीजिए मेरा चैनल को।
सपोर्ट कर दीजिए। प्लीज़ सब कर दीजिए, मेरा चैनल को सब कर दीजिए प्लीज़। फॉलो कर दीजिए मेरा चैनल को। प्लीज़ सब कर दीजिए। दीपक भट्टाचार्य जी चला गया क्या? हाँ है ना, थैंक यू। हेलो प्लीज़ सब कर दीजिए सब। दीपक जी ऑन, थैंक यू। हेलो प्लीज़ सब करो। हेलो गाइस, जोङो सानसुलि बसुमतारी सफैनो हाबाय, थेंक इउ सो माच। आंनि लाइभआव सफैनानै जोबोद साबायखर।
हाय नो हेलौ हेलौ मा खबर जाबायना जायाखै हेलौ हेलौ खोनादोंना प्लीज सब कर दीजिए सपोर्ट कर दीजिए मेरा चैनल को सब कर दीजिए सानसुलि जाबायना जायाखै ओंखाम जाबाय नामा बर'दिन बेरायाखै नोंहा on thank you फार से मा होनदों आं फासि से सं गुमै बोरै बोरै होनखोथाय बुजियाखिसै आं फार्मासियावसो दं नामा आंखो ओहो मा होनदों आं गोरिब गोदै सफैनो हाबाय थेंक इउ हेलौ आदै हेलौ हेलौ गुड आफ्टारनुन लाइक डन थेंक इउ स' माच लाइक होनो थाखाय सोलाखांबाय नामा मोनदां मा होनदों दासो सोलागासिनो आं आदै फुंनिखौनो आदसा सानसुआ थांखो ना माखोथाय लाइकबो होआखिसै साला गैया आदै आलु लाइक होबाय र' रा आदसा खबर नो लोमजादों ना मादोंथाय मानसियानो एलबिबो होला माबो होलासो जाबाय मानसियानो दाना आदै एमबि गैला र' सोहैनि आं आदसा दे दखानावसो थांनांसिगोन आं दे आंनाबो दायो सोनांगोनसोलै गैखा 50% थांखाबाय दिनै उनाव हरसो होना दोनगोनलां बाला रावबो फैयाबाबो थाथोंलै होननानै लागावदां अन गल दाबो आं दीपक जी साला गया क्या कमेंट कर दीजिए प्लीज
हराव रावबो फैया बा वायथि बिसिनो फैयो रा आदै आंना 31 फैदोंलै दिनै 5 घन्टाजों 31 आच्छा अन ने थेंक इउ सो माच दीपक प्रधान जी खोनादोंना आंगुरि फोदै खोनादों दे आदैनो आच्छा रागा जोंनानै रावबो फैयाबो होबाबो रावबो फैखाया होननानै लागावनानै दोनदोंलां उनाव सफैनो हाबाय हाय हेलौ खोलाबोखो हाय सना होनदों अन थेंक इउ ओमफ्राय आंगुरि अन थुरुनि लाइक डाउन थेंक इउ दासो जादों आंगुरि अन थेंक इउ हा 8 जन दङ प्लिज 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 सपोर्ट कर दीजिए मेरा दोस्त सब कर दीजिए मेरा चैनल को बिना हाथ में मिनट मत जाना और वायरल कर दीजिए मेरा लाइव स्क्रीन को बहुत बहुत शुक्रिया आप लोगों को प्लीज सपोर्ट कर दीजिए सब कर दीजिए जोंबाय नामा इस उनो जोङाखैलै मा नोंखौल' मा जोंलाबायनो आंलाय मा खलथं खलथां बेलाय आंगुरि अन मा होनदों सोमब्रोम मोनलायदों मोनलाय थांफिन सांनो थांफिनला बायजायो नारा हामा बिदि नङा आंगुरि अन थेंक इउ सो माच प्लिज कमेन्ट प्लीज कमेंट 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 सब कुछ सा लगे क्या
अबे साला गया क्या सोरांनि स्टेज सफैनादों आदा मा खबर गेजेरावनो मा होनदों हाय नो हेलौ ओमफ्राय जाखांबाय नामा सोरां स्टेयागै पुर्निमासो सोरां स्टेलायनो पुर्निमा जाखांबाय नामा फाग्ला फाग्ला नायोब्रा नायनायाबो पुर्निमा ब्लग ओमफ्राय जोंहा बेनोखा लाइक द थेंक इउ बिएन अफिसियेल मा होनदों अन दं अके थेंक इउ स माच नोंखौ फोथायखायोलां उनु ओमफ्राय जाथ'वाखै आदा नो साहा जाथ'वाखै होनबा ना ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि ब्र'नो ओंख्रि गैयालै मा ओंख्रिथाय नासो नुला बायदोंमोन दहाय नाजों माजों संखोथाय मिथिया आङो ओमफ्राय मा होनदों उनु लोगो खालाम दे उनाव हनै लोगो खालामनोनो पुर्निमा ब्लगखौ पुर्निमा सनासो पुर्निमा सना जाव लाइक दं दासो होदों साला लाइक ओमफ्राय मा होनदों बिएन साब खालामनो पुर्निमा सनाखौ साब खालामनो हनै बियान कमेन्ट हरलाय मा होनदों प्लिज कमेन्ट नो जोंना माबाया उनु नार्जारिया जामोन मा होनदों आंहाबो जाथ'वाखै आं दासो सफैदों आदसा बे चेनेला मोनसेबाव आरोना नोंना बै गंसे मन' जाबायना बिएननिबो बोनानै आं र' आया रिमटसो जायाखै ना माखो होबाय बिएन अफिसियेल बिएन अन ओमफ्राय पुर्निमा सना अन थेंक इउ सयजन दङ प्लीज सब कर दीजिए मेरा चैनल को सपोर्ट कर दीजिए आं गोरोब थांगोन ना माखोथाय प्लीज आजाव ओमफ्राय मा होनदों जोंहा बिएन अन ओमफ्राय जोंहा मा होनदों अन नङा थेंक इउ ओमफ्राय जोंहा लाइक डन दे बाय मा होननाय जाखो बेलाय मा होननाय जाखो बियो
सानजि मा होननाय जाखो बियो मा लाइक दन बायबाय सना माजों सोलाखै बावनो जाथ'वाखैलै जाथ'वाखै सोलाथ'वाखै आङो मा होनदों जाखांबाय नामा खि लखरखौ जायाखै उनाव अन मा इम'जों हरलाबायखोथाय उनुआ सिनायादोलै आं बुजिया बिदिखौ ओमफ्राय मा होनदों जोंना पुर्निमा सना अन ओमफ्राय उनाव अन मिनि हरबायबो आरोना थोदस ओमफ्राय मा होनदों आब' दावलेब मा ओंख्रिनो लागावनो प्लिज कमेन्ट नो जोंना पुर्निमाया ओमफ्राय जोंना मा होनदों प्लिज कमेन्ट नो ओमफ्राय मा होनदों सङाखै दावलेब सोरांसदो बेयो ओमफ्राय मा होनदों अन ओमफ्राय मा होनदों दावलेब होनुआ जोंना दावलेब मा खालामदों आब'नो ओमफ्राय जोंहा अबाव दं आब' दावलेबनो ओमफ्राय मा होनदों आयु आंनि गार्लफ्रेन्ड जादो दे एमावखौ दाला जाम्बिनो औ लाजायो बेखौनो लादो न'आव सफैबाय स्कुलनिफ्राय आदसा उनु रागा जोंबाय नामा आंखौ रागा जोङा दे मा रागा जोंलाबायनो बियार नोंखौ आं लाखायो नोंसो आंखौ हाबा लानो थिनबा देग्लाय मा होनदों देग्लाय हाथ'वा बुङो बियो औ जोंबाय आं नोंखौ मालाबा हैनोसैसो आं जाव ओमफ्राय पुर्निमा अन थेंकिउ दे बेनोफिसा लोगो खालामबाय बेक खालाम दे बियान बेक खालामनो हनै माबाखौ पुर्निमा सनाखौ अके नो बेनो दङना नोंसोर रायज्लायथ'दै आं ओंखाम जागोन ने थांगासिनो र' एरदाव नोंसोरो
गल गल जाखोना माखोरा बबेसिम नैबे बिजाननिफ्राय फरायफिनसैलां माबानिफ्राय पुर्निमा सनानिफ्राय बियान लोगो खालामबाय बे खालाम बेखौबोथ' फरायखांखाबाय दहायो ओमफ्राय मा होनदों जासनाया खाम जासनाया खाम मा होनो थाब्बाय खामथाबबाय कमेन्ट लिरनाय याद दादाद बेग हरबाय पुर्निमा सनानो ओमफ्राय जोंहा मा होनदों बियान मा होनो सेमोन बेनसोमोन बुंबाय देग्लाय लांगोन देग्लाय लांगोन मा दङ बुंबाय देग्लाय लागोन बुंलाय
खालमासि लागोन नेनो हाला नोंखौ आंनो लागावदों ओमफ्राय मा होनदों रथ' ओमफ्राय मा होनदों बिएन देग्लाय मागोआव लांना माबा एमावजोंसो खारनोसै आं गोद जाम्बि जागोन नों एमावजों थांब्ला आंजों फै लासिगोन आंनो ओमफ्राय मा होनदों जा आवाज सफैनो हादों दे थेंक इउ स' माच माइनाव नार्जारि सफैनो हाबाय थेंक इउ गुड आफ्टारनुन थेंक इउ स' माच मा होनदों फाजा संनाया खामबाय नै ओमफ्राय मा फाजा खामखो ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जाखो एमावनो ओंख्रिया माबासोमोन आरोना दालि आलु जहल ओमफ्राय ना फ्राय एवनायसोमोन आरोना ओमफ्राय मा होनदों माइनाव अन ओमफ्राय मा होनदों मा सिरिनो ओंखाम जाहैदोंमोन आङो थांखोना माखोथाय ओमफ्राय मा गाबख्राव गेम मबाइल जारला हरखोलै रंजाहरबायबो आरोना मा होनदों आलु मुला बेदर खामदों फाजाया एमावनि फिसाला गाबबाय नामानो बिबायंसोलै बिबायंसो फंबायनि फिसाला ओमफ्राय ओंखाम खुरफैदो उनु बिमा सनानो खनदोब्रा बेखौनदां थालाजोबबाय जानाय खाजाखौथ' गारखाया नोंसोरो जानाय हेलौ बोरै दाना 30 थाखाया साला गैखाया बारा अबेखौ जायो नै सोंहरदों नुवाखै नामा मेगना दस्राथिं खिथाना हरनायखौ नुयो गावसोनो खिथा हरखाथारबाय बेलाय मानि रैसुमसो बियो गाइखेरखौनो दोननो रोङाखै प्लिज कमेन्ट बोरै जाखो माइनाव नार्जारि मा ओंख्रि जाखो आमाव दे सोरनो दाखालि क्या हुआ
गल गलसो जाखो ना माखोरा आंनासो दानाबा आंनो नांगौ बुस्थुआ गैलालाय बेनो फिसा मादों गल गल जायाखैनो आदसा अन सिरि थाबनायखौ गल गल जादों खोमा नंदोंलै आंनो नांगौ बुस्थुआ गैलासो थांबाय उनाव अन दं अके थेंक इउ उनुसनानो माने खोथा एक थारिखआव लिंहरदो जोंबो माबे आरो एक थारिखआव लिंहरदो टाइमालाय सोलायाबा जाखाला नोंसोर 2 थारिखआव 1 थारिखआव थांबाय नोंसोरो आरो दाना 2 थारिखआवसो थांनो जाहरलायबाय बे सारा जोंनि बिसिया जायानो समबाराव सोरहा जोंनि बिसिया ए मोनजायानो बेदर टाइमा सोलायाबा जाखाला आरो खामानियाव फैसाबो लायनांगौ मिरु बायखाना थाङा आरो आयथ'आव थाङाखै माबे खुसिया जा खुसिया जागौ खुसिया
นี่เอ็มจะไปกับฉัน Come on. क्या हुआ चुप चला गया तो मौसम खाजोब्बाय